Tini Delhi thangka one man army ni sasung no punugo. Bubagran bung phalnai sabo. Sabo bubagran bung phalnai. Bubagrano sungi je thangka nabo. Delhi himi thanan sekang. Bubagra permission dari kenapa no? Hei David nang himi thani. Bubagran bung phalnai sabo. Bubagrano emotional blackmail khainai sabo. Public siaya siwi tongo. Sungia tambagi himale dofani bagi nyu khai tong bala. Klaigra siteng. Tini nang lamau gari da kawi thang. Nongkhuan teruk naila foto nongkhuan. Lamau gari kawi thang mani. Train kawi thang mani. Nongkhuan aste. Tofanu saya to mani. Kintu bihik busanu upor kok saman bagi sam tini kok sana ni ma phayu. Tini ano norok comment khaina rok bat par dalal jesapan di bubagra ba mia bo kurungu. Ar norok nang tega se kok serai sau tabuk sak jora bubagra ni buku ko norok tamok naka. Ani buku ko tamok naka. सेम सी बुबागरा जे सामानी भाई मेरा एमडीसी लुक मेरा एमएलए लुक मुझे धोखा दिया है मुझे भी ऐसा ही किया है मेरे अपना आदमी लुक धोखा दिया है मुझे सामुं खाइना नि रिया सिस्टम चाया आं सिस्टम नि कक साररक आनो नरुरक साकाबले चिनि 48 करम सरावो जेफ्रु तीनटा विधानसभा तयई उनको तीनटा विधानसभा तई जेफुरु अजागाव आसुगलाई डिस्ट्रिक्ट कमिटी नामलायो हाउस आसुगलाई ब्लक कमिटी नामलायो आफुरु अरनि नामि रहमान लिस्ट जुदा फाइमन इन लिस्ट जुदा आचबो सिस्टम काहामदा हामियानर पब्लिक रुनो सादी तिनि आंगानि सापारिना फयो अब हाइबोया आनि सापारिना नि नांगिया आनि काहाम हामिया नरक बनुगनाय गोबां कमेन्ट खाइनेर इमोशनली खायो आं साइमानो नरक नां कुन हामिया हिया नरानो दफानो फालनाय हिनलायका नरगानो बुबाग्रानो दुकारिनाय हिनका हिनलायदि नरक इमोशनल आनो हिनो नो मेटा कां कुनो जगिया आं मानजाकनाय बरक आं सिउ सिस्टम हामियान साकां कनो बनो पक्ता सारदि बनो मीटिंग ता नि हिनसिदि तिनि मेन कक खया बसि बनो सब अधिकारी ब बुनि बिहिक बसानो तयै जे बुनि बिहिक बसानो सरायनाय बुनि बिहिक बसानो सरायनाय साबो ब बुइनो बातबार सातबार होननाय बसाबो आनो दिल्ली नि फाइमानि परेव कल खायके आं बिनि कल रमिया आं बिनि कल रिसीव खाया 4 बछर आगे नर कायसे भिडियो नाय दी 4 बछर आगे नर कायसे भिडियो नाय दी ब कुन बरक नि फानो याकाया ब पर्सनल नै कक सालायके हंगा गयनो अब कल रेकर्डिं खलायजा आं बआनो कल खायमेना कल रमिया बिनि किरु आं बनो पर्सनल नि कक सागा गयनो ब कल रेकर्डिं एमन कि बुबाग्रानि बन्त ब कल रेकर्डिं खायो आमा हाय बरक नि कल के आं रमराकनाय अच्छा तिनि कयेकटा क्वेश्चन आं सोंनाय पब्लिक दिनि बो सोंनाय आनि निजिनि सुंमु बतंनाय सिनि बररक बाक्सा रक नाकाय काहाम नुकजगना नाय बजागाव बुं मानजाना नावस नायना नाय तिनि बजे बुइनो दालार नै सावो बुइनो बातपार नै सावो नेता ब बुसु जरानि कुबैसाला ताबुक सोशल मीडिया नि जरा आं आगिनि सावो ताबुक जतनि हिसाब खायनो नै रंगो जतनि यागुनो क्यालकुलेटर दङ तिनि ताखुब डेभिड मुरा सिंह त्रिपुरा आगरतलानि सिमि चुराइबारि बजे बुइनो दालार बातपारनि सावो ब बुसु जरानि कुबैयानो हिसाब रेदि पब्लिक नो हिसाब रेदि आगरतलानि सिमि चुराइबारि इंखा 169 किलोमीटर कयदिन फनांकाबो पब्लिक नुगुइ दङ डेली लाइफ खैतंमनि कयदिन नांखाबो आगरतलानि सिमि चुराइबारि जरा थानानि कयदिन नांखा याकुं नि अवस्था करिखा डेली नि याकुं फार्टी जाक याकुं खिजिगि थांका याकुं फार्टी थांका नि फेसबुक आव मांग रिजाक आं बनो सावै बनायखा ओ याकुं नो मांगा सुतारि सिदि तांगि हिमाले इमोशनली बररक ननो नाय दङ साल फाइकिनो नि याकुं फार्टी जाक याकुं साक फेसबुक अकरा साकरा रो फेसबुक खुलो गयनो सोशल मीडिया बै करंजाक ताबुक जतनो नि याकुं नो बुइमो खांगानो दाक सके नायनानि आबो तामो तमु आबो काहामदे हामिया आर आगरतलानि सिमि चुराइबारि जरा हिमतानि ओ बिनि याकुं फाटिखा हिमनानो अवस्था करिखा कियाक सिं दंसु मनु फाइमानि जरावो बानो सावदारानि नगो थुनाय आंसाका आउ थुबायदि जेफुरु को डागमांगलु जरा सपायखा हिमिसि मानलिया दारा थांमालिया थाना मुजुं फानो हिमि मालिया डागबांगलु थुका बनो लामसगै गोबां मुया फालनाय हयता आरम्भ खायथिनि तिब्रासार इमोशनली 100 200 500 1000 जतनो रां थुमैरि रहौ बनो हेकाय नों अ जागाव
Agartala ni simi Churaibari finance prai 9 din nangkang kai sangko 63 dino Delhi sawika aboni hisab rigrale aboni bisingo lamawo kulum lumkha lummani poreo hospital kalaikha hospital kalaimani poreo nini res mana kha ke res na kha ke 2 bar lumkha जों जतन नुगुइ दङब्ले आबोनि हिसाब नों रिग्रादि 63 दिन बाय बाहायके नों लुमुइबो हस्पिटालाव कलाइखा आर आगरतलानि सिमि चुराइबारि जरा थांतनिबो 9 दिन नांखा आ नांमानि जराबो निनि अवस्था हिमनानि मतो अवस्था करिखा आनि मेन कक गाबोसि नों ब नेतानो बातबार नुखाबो नङासो आर नेता बातबार फानोंथों बिनि बिहिक बसा ताम दोस खलाइखा जे बिहिक बसासे मा कमरनाय ताम कक बाबो आबोनि बगानि सुंमु 63 दिनत बो दिल्लीयाव सौइका 63 दिनत दिल्लीयाव सौगिया गाय कुलुम कसा बातरुइ कय दिन बो रेस्ट नाखा 63 दिन बायकि आसक दिल्लीयाव सौगिनाय अब कुनो बरक बिसास खाइदेमान आंले माया बाहायगे सौगिका आर आबोनि बिसिंगो ताबुक बो जात्रे पथ फुनुगुइ दं दिनै पुइला किउआर कोड दिखा त्रिपुरानि नंखनानि पुरु बनसुबा सुखलाइ दिनै किउआर कोड दिखा किउआर कोड पुइलानि आ किउआर कोड नाइनै माने खरसा बोरैनि मुंगुइ आ किउआर कोड आव साबनि एकाउन्ट नों आबोनि स्टेटमेन्ट ताबु पाब्लिक रक सानखांगाय नों जवाब रिउइ देमान न खरसा बोरैनि किउआर कोड सेआबो का आ एकाउन्ट रां बसुक हापका आबोनि जवाब नों रिउइ देमान न आं तो पर्सनली केबनो कुनो सायाको आउ तिप्रासानि बगैनो सबा खायो नि मुंसा साया सिनि मनु फाइबरो बाहायनो बना एसके पारानि सिमि वातै सेक लामसुगैना हावै बिनि बगै जों लामसुगैना हावै बिनि चामु नमु जत व्यवस्था खाइ बनो लामसुगै आदर जत्न खैरि रहो बले फियाबा नों तिनि गाय बतिनि जत तिप्रासा नेता बातबार दालार नि साइतंगो बिहिक बसासि मा कमरनाय रकम साइतंगो बिहिक बसानि तामो दोस बिहिक बसानो नों ताङै कसार तुबुनानि नों बुसु जरानि कुबुइ नेता 63 दिन बाय बाहायके दिल्लीयाव सगै आर त्रिपुराव तंसाक जरातै निनि किउआर कोड खरसा बोरैनि आ बोरैनि एकाउन्ट साबनि आबोनि स्टेटमेन्ट रिदि आबोनि पराव थांपुरु निनि एकाउन्टनि किउआर कोड दिजाउखा लामाव केस रां बुसुग्रिखा लामा रगो नुखा अंक रगो फाता रगो सगैपुरु नों फेसबुक लाइभ खाइ दङ तिब्रासारक सुबासु खलाइदि तिब्रासारक सुबासु खलाइदि गयमरक सिसाइ मा तंसु माइरक मासालिया कामके गे आमाइके इमोशनल ब्लैकमेल खैनै साबो नों दा नाचों गे बनेतानो नों बात पारन जाखाबा अरे तिब्रासारक सुबासु खलाइमानि थानि ताबुक नाइखाके नुकान स्टेटमेन्ट रिदि एकाउन्ट नि ऑफिशियल स्टाफ रक जवाब रिवानो सालसा कयजन ऑफिस नि नों कयजन जोनाल ऑफिस नि कयजन बरक आं बाय गोरोंजाक पार्सनली अनेक जन बरक दं सामुं खाइरियाव 1 लाख रां रहगारि सामुं खाइयै 50,000 रां रहगारि कयजननि थानि तलांखा आ एकाउन्ट नि नों जे क्यूआर कोड बाय नाहामानि आ एकाउन्ट नि स्टेटमेन्ट नों पब्लिक नो रिउइ देमान नों बाहायके बुइनो दालार बात्तार नेता हनि मानखा बिहि बसा कमरथुं हनि मानखा एज ए पब्लिक ngै आं बो जवाब साननाय आसु दिन सानिया न आसुक दिन सानिया साया आव कष्ट मस्त फानो द लामा कसार माजारो गारि का उइफान थांगना तब दफानि बगै थांगा हनि हामजगै सिरिंके दंमानि तब दफानि बगै हनि सिरिंके दंमानि गोबां मानसि नर रगबो न रां रहरका गोबां मा बरक रां रहरका थुमुइ मिया नुकजावखा उसगाङाव नुकजावखा आरे आसुक इनोसेन्ट नंनानै तानायदि आसुक इमोशनल ब्लैकमेल ताखायसेदि आसुके रां थुमुइ चाउइ पर्यन्तसे इंजागिया उसगां ताम खायका 45,000 रां स्टेटमेन्ट नंदिनानि चेष्टा खलायो आ एकाउन्ट निया बले ननो जे बरक रां दामानि आबोनि एकाउन्ट नि स्टेटमेन्ट से नंग्रिदि आजागाव ताम खलायका आबोनि जवाब रिदि आं बेलेखे खानांखा जत नेता बातपार चाया नों बसु जरानि चाखा आर बिहि बसानो ताङै तुबनानि कसारो ननो साबो अधिकारी खा बिहि बसानो केबनि बिहि बसानो नों अबाय हिनानि आनो कुनु दिन सामा देखनाका आंले ताबुबो सुरु डेभिड मुरासिं हामियापानो खलाय दंथों बिहि बसानि साकावा आ हामियाता नांथों आं जथेष्ट सिनु बिहिरक सनो सिनु बसारनो सिनु बरगानो जथेष्ट रेसपेक्ट दु काहाम दंथों बिहि बसा काहाम दंथों
Kaitor hamari khlaiteng bo je ishor no je bhagavan no diayo bo ang bini thani prarthana khayu borno kaham toni thung sabo odhikari kha bono buini bir pusanam hai sanan tai kaisa kok te kaisa point deleo himi thangka 63 din bai bahai ke sogoi 63 din bai bahai ke sogoi nini account no buirang damani a account abo saboni a QR code saboni aboni statement diti